आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय। जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव टप 10 नि जे दिनैहाय फेलिसिटेसन जाबाय। बेनि गेजेराव आंबो दिनै फैनो हाबाय, बेनिखायनो आङो गोजोननायखौ मोनदों। आरो आंनि हार्ड वार्क खालि आंनिल' नङा, आंनि फेमिलिनिफ्राय, आंनि बिमा बिफानि, आंनि गार्जेननि आरो आंनि कलेजनिफ्राय, आंनि टिचारफोरनिफ्राय आं गोबां हेल्प मोननायखाय आङो दिनैहाय गोजोननायखौ मोनबाय। आरो दिनै आङो बिसिमाव गसंफैनो हाबाय। आरो आङो नेक्स्टआवबो बेबायदिनो एचिभ खालामलांबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामो। आङो 88% साइन्स स्ट्रिमनिफ्राय। मा मोनखो दिनै? दिनैहाय मोनसे साइटिसन मोनबाय आरो नैबे आर'नाइजोंहाय मान बावनायखौ मोनबाय आरो केस 20,000 मोनबाय दिनै। इयुन समाव मा थांखि लानानै बा मा फरायनो सानदों दा? आङो मेडिकेलाव थांनो थांखिखौ लादों, बेनिखायनो आङो निटनि थाखाय कचिं लागासिनो इन्टिग्रेटेड स्कुलाव। 1 इयारनि थाखाय कचिंखौ लागोन आरो। नैबेबायदि टप 10 मोननो थाखाय जोंनि माखासे इयुन जोलै गथ'फोरखौ माबायदि फरायनांगौ होननानै सानो, मा फोरमायगोन? बेनो जे कनसिस्टेन्सिखौ लाखिनानै फरायनांगौ आरो जे दिनैनिखौ दिनैनो फरायनांगोनै डेलिनिखौ मेनटेन खालामलांबाय थानांगौ, जेन' माने बेकलग बा मा होनो बेखौ गेप थालाङा आरो डेलिनिखौ डेलि मेनटेन खालामलांबाय थानांगोन। जोबजासे हार्डवार्कखौहाय ममेन्टामखौ जेन' लाखिबाय थानो हायो, गोसोआव गोख्रोंखौबो लाखिनो हायो। आरो उइकनेसफोर फैयो, गोबां फैयो, जों बे उइकनेसफोरखौहाय आरो डाउनफलफोरखौहाय जोङो क'प आप खालामलांनो ट्राइ खालामनांगौ। जोबनायसिम जेन' जों थांखिखौ मोनहैजासे, जोङो ड्रिमखौ, जोंनि एमफोरखौ मोनहैजासे जों जेन' गोख्रोङै गसंनानैहाय मावलांबाय थानो हायो। आंनि मुङा रशनि इसवारि। आङो गसाइगावनि हावरियापेट मुंनि मोनसे गामिनिफ्राय आरो गसाइगाव साइन्स एकाडेमि मुंनि कलेजाव आं फरायदोंमोन। इलियास हाज'वारि। आङो डन बस्क' गोजौ फरायसालि क'क्राझारनिफ्राय देग्लाय मेट्रिकनिफ्राय उथ्रिनो हादों। गिबियावनो आं जोंनि फोरोंगिरिफोरखौ आरो बिमा बिफा, बिसोरनि बिहोमा दङ बेयाव। आङो आंनि लोगोफोरखौबो आरो आंनि नाजानायजों बे थाखोखौ उथ्रिनो हादों। आरो आं बे मेट्रिकआव 97.4% मोननो हादों। दिनै नैबेहाय माबायदि फिलिं जादों? आङो जोबोद मोजां मोनबाय दि दिनै नोंथांमोन आरो आफादा जोंनि थाखाय जोंखौ बरायदों आरो जों 10 थाखोनि फरायसाफोरखौ आरो OHS फरायसाफोरखौबो बरायदों। बिनि थाखाय आं बिसोरसिम साबायखर दङ। आङो इयुनाव इन्जिनियार फरायनानै इयुनाव इन्जिनियार जानो सानदों। हायार सेकेन्डारिखौ माबे कलेजाव एडमिसन लाखो? हायार सेकेन्डारिखौ आं रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव एडमिसन लाबाय आरो आं इयुनावबो 10 थाखोनि बादियैनो OHS आव बिब्दिनो पारसेन्ट मोननो थांखि लादों। इलियास हाज'वारि।